मा खालामो गावनि जाग्रा लोंग्रानि सब प्लेट ग्लास माने प्लेट जाग्रानि प्लेट बे दै लोंग्रायानो जा जेखि जाया लोंग्रायानो जा बथल ओमफ्राय बे प्लास्टिकनि ग्लासफोरखौ आरो माने गारनानै फैयो आरो बेहायनो हे लोगोफोर माबोरै दङ नोंथांमोना आसा खालामो गासिबो मोजाङैनो दङ जोंबो मोजाङैनो दङ आं हारसिं हासबेन्डआथ' अफिसाव थांबाय सानफ्रोमबोनि रुटिन आं दुगैखांबायबो आरो गरम नालाय बे साननैसोथ' बिराद गरम जादों मानो होनबा ओरैबाबो गोजां बोथोर फैनायनि सिगां गरमा एसे बारा जायोना ओंखायनो खोमा अक्ट'बरनि लास्टनिफ्राय थान्दा फैगोननो बायदि आरो बेहायथ' थान्दा जाबाबो बिराद थान्दा जायो गरम जाबाबो बिराद गरम जायो आरो बेहायल' खोथा नङा दानाथ' आसामावबो मिथिनाय बायदिबाथ' न'आव रायज्लायबा मिथिखायोना आरो निउसफ्रावबो बिदि खोनाबाय थायो गरमा बे साननैसो बारा जादों बिदि होननानै दा जेखि जाया बे इसोरनि आरो लीला नङा होनबा लोगोफोर बेखौनो होनो आरो ग्लबेल वार्मिं आरो गरम थान्दा दाना बिदिनो जाबाय आरो सब बुस्थुआनो दाना माने जोंनि बुहुमा आरो वर्ल्डआ बिदिनो माने पलुटेड जायै आरो पलुटेड बारा जायै सब बुस्थुआनो पलुसन बारा जाबायना पलुसन बारा जायैनो थान्दाबो थान्दा जाबाबो थान्दा बारा जायो गरम जाबाबो गरम जायो माने आवगायावथ' माने मोनसे लिमिटाव मोनना सब बुस्थुफ्रानो थान्दाबाबो नर्मेल माने मानसिफ्रा सह्य खालामनो हानाय बायदि आरो ओमफ्राय गरमबाबो माने सह्य खालामनो हानाय बायदि जायोमोन आवगायाव दा बिदि नंला आरो मानो होनबा मानसिफ्रानो सब खालामदों बेफोरखौ जोंनिनो दस नङा होनबा मानसिफ्रानो बुहुमखौ एसेबां पलुटेड खालामदों एसेबां गाज्रि खालामदों बेफोरनो आरो दा लोगोफोर फार्स्टआवनो आरो आंथ' दुगैना लाखाबाय जेबो फोनखायाखैबो आरो मोखाङाव क्रिम जेबो फोनाखै दा आं सानदों दिनै स्पेसियेलि आरो आंनि जायफोर भिउवार्स फंबाय बिनानावमोन हौवासायाबो हिन्जावसायाबो बे माने रिमेडिखौ आरो बे न'निनो आरो मोनसे नुक्साखौ इउज खालामनो हायो आरो मोखांखौ मालाबा बिराद हाद्रि बाला जायोना माने दाथ' सान्दुङाव बहाबा जों गिदिंबाय थायो बा खामानियाव बहाबा थांनो गोनां जायो सानबार्नबो जायो बा मोखांफ्रा मालाबा बिदि ओंखारोना माने पिम्पल्स बायदि दा बेखौनो आरो न'आव माबायदि साफा खालामनो हायो एसे साफा मोनो आरो एसेबां साफा जायाबाबो एसे मोजां मोनो आरो गावनि बे फेसखौ आरो एसे माने रिफ्रेस मोनो आरो दा आं माबा मोनसे लगायनानै नोंथांमोनखौ देखायनोसै आरो दा लोगोफोर दिनै आं फोनगोन नैबेहाय बथलाव आरो अन गुन्दै दङमोन आरो बे जोबहां जादों आरो बेयो फोनै बे दङ अन गुन्दै आरो नैबे माने माबा आरो बेरेमोदै नोंथाङा नुदोंना हानि बेरेमोदै बेहायथ' जों नर्मेल बे गामियाव मोननाय बायदि पुरा अर्गेनिक हानिखौ बिफांनिफ्राय हाननानै मोनखाया बे बथलनो बायनांगौ दखाननिफ्राय दा बेजों लोगोसे लोगोफोर आं मोखाङाव माने फोननो मोनसे पेस्ट बानायनोसै आरो नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय सोरबा हेल्प जानोबो हागौ आरो जायफ्रा माने इदि न'निनो आरो माने रिमेडिफोरखौ बा ट्रिटमेन्टफोरखौ खालामबाय थायोना माने मोखांफोराथ' जेखि जायाथ' मानसिया एकदम बिउटिफुल जानायजों खोथा नङा जेखि जाया माने एसे मोजां जाबा गावखौनो मोजां नाङोना बेलेगफ्रा नायनानै मोजां मोनो गाज्रि मोनो बे गुबुन बाथ्रा गावनि देहाखौ गावनोथ' जोङो एसे मोजाङै लाखिनांगौ ना लोगोफोर दा ओंखायनो आरो आं बे अन गुन्दैजों आरो बे बेरेमोदैनि रोसिजों मिक्स खालामनानै आरो मोखाङाव फोनगोन आरो दा लोगोफोर नै नुबायना नोंथांमोना इनि दा बेरेमोदैजों ओमफ्राय अन देनायजों आरो अन गुन्दै बे दै होआलासेनो सोमनायसो दे बे अन गुन्दैया ओरैनो नर्मेल जास्ट माइरं लाबाय सुवालासेनो ओमफ्राय देनानै बथलाव दोनदोंमोन आरो दा बेखौ मिक्स खालामना लाबाय दा बेखौ मोखाङाव फोनसिगोन आरो दा माबायदि फोनगोन लोगोफोर नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय आरो बिदि बे गन्थंनि बिदि साइडफ्राव बिदि लगायनानै बिदिनो मानजिना होबानो जाबाय आरो मानो होनबा बेहायसो ब्लेक हेड्स व्हाइट हेड्स बिदि माने जायोना ओमफ्राय बेहाय एसे सानायलाय एसे सानाय माने एसे माबाना बे अनाबो एसे राफ जायोना ओंखायनो आरो बे माबाया हानिया आरो बेरेमोदैयाबो एसे आथा नाङोबा जेबो प्रब्लेम गैया आरो 5 मिनिटनि उनावनो सुना होखायोना ओंखायनो A few moments later. लोगोफोर नै नर्मेल दैजों सुनानै होबाय दा मोखांखौ फुगारनानै क्रिम लगायनोसै आरो पुरा फ्रेश मोनखायो आरो ओंखायनो नोंथांमोना जाय सोरबा मोजां मोनदोंबा आरो बिदि ट्राइ खालामनो हागोन आरो न'आव
दा जोंनि बिटिआराव आरो बिटिआरनि मानसिफ्राथ' दा बयबो जोङो नुबाय थायो आरो जुदिबा जोङो दा बिटिआराव बा जोंनि बे बड'लेण्डआव जोङो गैया थेवबाबो जों नुबाय थायो आरो मानसिफोरनि फट' फेसबुकआव बा ससियेल मिडियानि गेजेरजों जों नुनो मोनो आरो गोबाङानो माने न'आव थायै थायै बर मोननानै बा बिदिनो आरो न'आव एफा गोबाव थाबायना बिदि क्वारेन्टाइनानो जा बा बिदि लकडाउनानो जा बिदि खालामनानै आरो मानसिफ्रा एसे गावसोरनि गोसोखौ फ्रेस खालामनो बा रिफ्रेस खालामनो आरो पिकनिक स्पटफ्राव थांनाय नुनो मोन्दों आरो जोंनि जि बिटिआरनि माने गेजेराव बिटिआरनि माने सिङाव जि पिकनिक स्पटफोर दङ दा बांसिनानो आरो फेमास जानायफ्रानो जाबाय सरलपारा ओमफ्राय आरो मोनसे मामोन बे बर'मा बाक्साथिंजाय आरो मोनसेमोन ना बेखौ बावबाय आं नामखौ आरो बे ओजा माने गरेस्वर नावकाटा खाथिनि आरो जायखौनिखि होनो माने आवगायनि नाम बादिबा आरो बगामाथि होनो दा हागुफुर होननांगोन आरो जोंनि बर'फोरनि नामजों बुंबाथाय हागुफुर बे जायगाफ्राव थांनानै आरो गोबाङानो मानसिफ्रा इन्जय खालामगासिनो बा पुरा माइन्डखौ रिफ्रेस खालामगासिनो बाट गोबां मानसियानो आरो जोङो नुनो मोनो थांनानै माने जायगाफोरखौ बिराद लेथ्रा खालामहैयो आरो लिटार माने सरलपारायावबो जों नुनो मोनो एसां भिर जायगाया ओरैबायदि भिर माने जायगाया भिरबाबो आरो थांनानै मानसिफ्रा थांनायावथ' पुरा थांबाय पुरा गावनि जाग्रा लोंग्रा मस्ति खालामनानै एकदम इन्जय खालामनानै फैबाय बाट मा खालामो गावनि जाग्रा लोंग्रानि सब प्लेट ग्लास माने प्लेट जाग्रानि प्लेट बे दै लोंग्रायानो जा जेखिजाया लोंग्रायानो जा बथल ओमफ्राय बे प्लास्टिकनि ग्लासफोरखौ आरो माने गारनानै फैयो आरो बेहायनो बेथ' जोबोद गाज्रि खोथा लोगोफोर दा आं बिदि बुङाखै जे नोंथांमोना आंनि भिउवार्सफ्रा बिदि खालामदों बेखौ बुङाखै बाट आंनि भिउवार्स हिसाबै आरो नोंथांमोना जिहेतु माने जोंनि फेमिलि मेम्बार सब खोथाखौनो मिथियो आरो नोंथांमोनाबो जोंबो मिथियो नोंथांमोना साफ्रोमबो सासे रेसपन्सिबल सिटिजेन नोंथांमोननि कमेन्टनिफ्रायनो आरो जोङो मिथिखायो नोंथांमोनाबो बिराद मोजां माने बिराद साननो रोंनाय मानसि दङ नोंथांमोनाबो जोंनि जि भिउवार्सफ्रा दा ओंखायनो आरो नोंथांमोनाबो जुदि मालाबा बिदि बेफोर जायगायाव बेरायहैबा आरो सोरखौबा जुदि बिदि आरो बथल गारनानै माने फैनाय नुयोबा बिदिनो आरो ग्लास प्लेट चक्लेटनि जेखि जाया बे कभारानो जा चक्लेटनि बे रेपारानो जा बा चिप्सनि जि बे पेकेटफ्रानो जा बेफोरखौ गारनाय नुयोबा आरो नोंथांमोना माने बुंबानो जाबाय आरो सोरनिबा जों बुंबा जे सोरबा गाज्रि मोनगोन बे खोथाखौ गिनानै आरो जोङो बुङालासेनो थानाङा आरो लोगोफोर जेसेबां हायो बे खोथाखौ बुंबा सासे मानसिया गाज्रि मोनथों थेवबाबो बे जोंनि सोरगिदिं जोंनि जे इनभाइरनमेन्टआ जे साफा जाना थागोन ना बेसो मस्ट इम्परटेन्ट लोगोफोर दा ओंखायनो आरो आं नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामनो सानो नोंथांमोना जुदि मालाबा बिदि बेरायनो थांबाथाय आरो सोरखौबा जुदि खाथि खालानि आरो सोरखौबा नुयोबा आरो बिदि गारनाय बे प्लेटफोरखौनो जा बा चक्लेटनि रेपारफोरखौनो जा बिदि आरो लेथ्रा खालामनाय नुयोबा नोंथांमोना माने बिथांमोनखौ मोजाङै बुंबानो जाबाय जे बे सोरनि जायगा बेथ' जोंनिनो जायगा ना जों जुदि मोजाङै लाखियोबा अब्लासो गुबुन जायगानि मानसिफ्रा फैनानै मोजां मोनगोन बिदिनो आरो मोजां मोनबासो माने जोंनि जि टुरिजिम जोंनि जि माने खाथि खालानि सोरबा मानसिफ्राथ' जायफोर बे टुरिस्ट स्पट सरलपारायानो जा बा बे हागुफुरानो जा बा बे भैरबकुन्दआनो जा बेफोर जायगानि खाथि खालायाव जायफोर माने खायफा मानसिफ्रा दङ बा खायफा मानसिनिथ' बे सानफ्रोमबोनि माने जिउआथ' बे दखान फिसा बिदि दखान फिसा गयनि दखान फिसा चिप्सनि दखान बा फिसा बे फिथानि दखान बेफोर होनानैथ' खायफा मानसिया गावनि न'खरखौ सोलिहोगासिनो ना दा ओंखायनो आरो जुदि जायगाखौनो जुदि बिराद लेथ्रा खालामना दोनोबा आरो नेक्स्ट थांगोन लोगोफोर दा बिथांमोननि थाखायनोथ' लाइभलिहुडा जि गावसोरनि सानफ्रोमबोनि जि लाइभलिहुड बे लाइभलिहुडाथ' बिदिनो लेथ्रा जाबाथ' मानसि थांनाय नङा दा मानसि थाङाबाथ' बिथांमोननि बिजनेसाबो लसाव फैगोन मानसि थाङाबा सोर बिसोरनि दखाननिफ्राय बायना जागोन आरो बिथांमोननि जिउ खुंनायाबो राहायाबो एसे जोबोद गोब्राब जाना फैगोन दा ओंखायनो आरो माने नोंथांमोनखौ माने खावलायनो सानो आरो सोरखौबा बिदि खाथि खालायाव आरो बिदि लेथ्रा खालामनाय नुयोबा नोंथांमोना माने बिथांमोनखौ मोजाङै बुजायनानै होबानो जाबाय आरो खायफा मानसि थायोना जेसेबां इडुकेटेडबाबो दानि जुगावथ' रावबो आनइडुकेटेड मानसि गैया माने लेखा फराजों आरो जुदिबा माने गियान बेजों माने आनइडुकेटेड बा लेखा फराजों बा सार्टिफिकेटजों बा डिग्रिजों बा डिप्ल'माजों बयबो इडुकेटेड दानि जुगाव लोगोफोर माने मिनिमामानो बयबो मेट्रिक पास जाखायो आरो दानि जुगाव इजिलि आरो बयबो मेट्रिक पास थेवबाबो आरो मानसिफोरा खायफाया आरो लोंनानै जानानै इन्जय खालामनानै सब बावलाङो आरो बेखौनो आरो आं नोंथांमोननि सिगाङाव माने डिसकास खालामनो सानदोंमोन आरो लोगोफोर जोंनाबो ओरैनो मिस्ट्रिफ्रा गाहायावसो खामानि मावगासिनो ओरैनो बिसोरो बिदि औवानि आरो माने माबा औवानि बिदि गाखोनो थाखाय माने बेरा बायदि दुमनानै लाबाय आरो नङाबा आरो बोरै बे सातखौ थालाय खालामनो हानाय नङाना दिनै फैनाय नङा आरो सायाव बेनो सान्थि आरो नङाबा मैया ओरैबायदि धुप थाब ना आंहा खर' गिदिंलायदोंमोन आरो एसेबां गरमाव आरो गरमाबो सह्य खालामनोबो हायाना एसेबां खाथियावनो आरो उपायबो गैया
दा ओंखायनो दिनै बेहाय मावगोनबा आरो सान्ति आरो दिनै नुदोंना लोगोफोर गाहायाव इनि आं बे मानि प्लेन्टसखौबो बिचारा बे न'आव लाबोनानै आरो दै होनो बावदोंमोन दासो फुङाव माने दा आरो दुगैनानै दै होबाय बेबो जि गोलाव जाबायना लोगोफोर इनि बिदिनो आरो मोजां नुयो आरो इदि गोलाव जाबाय इनि लोगोफोर आंहा ओंखाम उखैबाय ओंखायनो ओंखाम खुरनो फैबाय आं दिनै मा संदों नोंथांमोनखौ देखायनोसै फुङावनो आरो बे हासबेन्डनो टिफिन संनायावनो दिनै संदों अमलेट कारि आरो बे अमलेट बानायनानै इदि फान्थाव बिलाथि सानसेथ' आं नोंथांमोनखौ रेसिपिखौ होदों आरो आवगायावनि भिडिअआव नोंथांमोना नायबाथाय गम मोनगोन आरो बानायदों इथिं नै उदासिजों तिता केरेला उदासि तिता केरेला बा उदासि आरो आलु फ्राय नैबेनो लोगोफोर आंना दिनैनि सानसुनि आदार आरो ओंखाम बिनि थाखायनोथ' मानसिया एसेबां खस्थ' खालामनांगौ जायोना लोगोफोर जों दा बेनि थाखायनो आरो एफा गोजानाव दंफैयो न'नि मानसि आरो नैबे बोथिसे ओंखामनि थाखायनो आरो एफा खामानि मावनांगौ जायोना लोगोफोर दा कत' मानसिया दा लकडाउननि बा कर'नानि थाखायथ' बिचारा बे ओंखाम बोथिसेखौबो मोनजानो कत' खस्थ' जादोंना ओंखायनो आरो जि मोनो बेहायनो खुसि जानांगौ आरो लोगोफोर दा आंबो ओंखामखौ जानोसै आरो लोगोफोर नायनो लादो आंनि लान्चखौ माबायदि नुदों बेनि गोथावथ' जाखागोन बेखौ अलरेडि आं सानसे माने आवगायावबो बिदि बानायदों बे अमलेटनि कारि आरो नोंथांमोनाबो मालाबा ट्राइ खालामनो हागोन आरो बिराद इजि अनलि 10 मिनिट्सल' नांगौ खोमाखौ बानायनो आरो बिराद इजि लोगोफोर दा आं जानोसै दे लोगोफोर एसे गोबाव समनि उनाव नोंथांमोननि सिगाङाव दासो नुजाफिनबाय आरो दहाय सासे लोगोआ आरो ओंखाम जानायनि सिगांनो आरो ओंखाम जानाय लोगो आरो सासे लोगोआ फन हरदोंमोन आरो बेनिनो लोगो माने बे जोंनि हासबेन्डनिनो आरो हासबेन्डनि लोगोनि मा बुंनो आरो लोगोनि मोजां मोननाय आरो बिदि दा मा बुंनो आरो बिचारि बियो जोंनाव दिनै थानो होननानै फन हरदोंमोन आरो जोंनाव थागोन बिदि होननानै नोंथांमोनखौ अलरेडि जोङो बुंदोंमोन ना बिसोरनि गेजेराव माबा मोनसे प्रब्लेम जागासिनो बिदि होननानै आरो सानैनि गेजेराव आरो मोजां मोनलायनायावथ' बिदि जाखायोनो ना दा बिसोरनि मोजां मोननायाबो जाबायनो 4 बोसोर आरो आं बुङाबाबो शेयार खालामा बिदि होनना साननानैबो आरो नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामबाय आरो जिखिजाया खायफानि थाखाय बे माने हेल्पफुलबो जानो हागौ ना खायफा मानसिया जेनेबा सिटुवेसनफोरखौ नोंथांमोनाबोथ' जायफ्रा जोंनि भिउवार्सफ्रा दङ बा खायफाया बिदिनो आरो मानसियाथ' बिदिनो आरो बे 2020 इयार्सआनो खोमा आरो मानसिनि थाखाय आरो गासैबो मानसिनि थाखायनो आरो आनलाकि साबित जादों आरो खायफा मानसिया जब गोमानांदों खायफा मानसिया गावनि थाग्रा जायगानिफ्राय न'आव थाहैनानै बेकार जाना दङ जागासिनो आरो बिदिनो बे जेब्लानिफ्राय कर'ना फैदोंना बे कर'नानिफ्रायनो आरो बिसोरनि गेजेराव बिदिनो आरो गुबुन हारिनि मानसिफ्राथ' बेहाय हाबा जायाना दा बिसोरनाबो बि टाइपनि आरो एसे दा जों खुलायै बुंनो हाया दा बे जोंनाव थागोन होननानै दिनै बुंदोंमोन आरो दा आं बेखौनो आरो बोरैबा मोनबाय थादों गोसोखौ आंथ' मानसिफोरखौ मालाबाबो बिदि रिफिउस खालामा आरो माने जेसेबां जायो आं मानसिखौ हेल्प खालामो आरो थाखा फैसाजों हेल्प खालामनो हायाबाबो आरो माने मेन्टेलि जा बा फिजिकेलि जिखि जाया माने बिदिनो आरो मरेल सापर्ट आरो थाखा फैसाजों होनो हायाबाबो मानसियाथ' मरेल सापर्ट बिदि होनो हायोना रायलायनानै बा बेखौ एसे बुजायनानै बिदि आरो हौवानि साइडबो जानो हाया दा जों हिन्जावसानि साइडबो जानो हाया ओंखायनो आरो दा बि फैनानै 3 घन्टासो थाबाय आं बिखौ माबा जाहोबाय माने मानसियाबो बिराद माने डिप्रेसनाव दङ ना सिन्थायाव दङ थेवबो थाबाय थानानै दा आरो बे बेलेग लोगोनाव थांबाय आरो आं ओंखायनो बोरैबा मोनबाय थादों आरो जिखि जाया बयनिबो लाइफआव मोजां जाबा मोजां नाङो आरो ना लोगोफोर दासो आं माने बे थांनायनि उनाव आरो लोगोआ थांनायनि उनाव आं एक्सारसाइसबो खालामबाय दा बेनि आरो आंनि मोनाबिलिनि साहाखौ लोंसै आरो मिस्ट्रिफ्राबो थांबाय बे साबि होबाय आंखौ आं ओंखायनो फ्रि आरो दा लोगोफोर आं दासो मोनफैबाय बेनिफ्राय साहाफोर लोंखांबाय दा ओरैनो जबाय थादों आरो रेस्ट लादों एसिनि हावा लानानै रेस्ट लादों बाहाय बेनिफ्राय दा आरो एडिटिंनि खामानि मावनांगौ दङ आरो एसिनि हावा सानसेबानो मोनबाय थायो अफिसाव आरो एसिनि हावा जायो नङा एसिखौ बन्द' खालामना होयो टाइम जाबा अफिसनि टाइम जोबबानो एसिखौ बन्द खालामनानै मेकानिकआ इलेक्ट्रिसियानफोरा न'आव थांखायो बिसोरा अफिस टाइमानो बिसोरा जेब्लानो अफिसनि बन्द' खालामनाय सम जायोना बिसोरो एसि अफ खालामनानै गाव न'आव थाङो बेनिफ्राय जों जायफ्रा एक्सट्रा वर्कस मावबाय थायोना अफिस टाइमनि उनावबो जायफ्रा खामानि मावबाय थायो
बिसोरो नर्मेल फेनाव खामानि मावनांगौ जायो आरो जि मोजां थाखै माथो बेना टाइम मथे आरो एसि होबाय टाइम मथे थांबाय आरो बेलेगफ्रा गरमाव थैबाबो थैथोंसै बिदिसो आरो बेनिफ्राय जायफ्रा एक्सट्रा खामानि मावबाय थायो बिसोरो मावबाय थानांगौ आरो बिदिनो बे फेन सिङाव लोगोफोर आं नै मैगंफोरखौ हाना दोनबाय गाबोन बिथांनि अफिस दङना गाबोननि फुंनि डिउटि ओंखायनो आं दिनैनो मावना दोनखाबाय दा बेखौ बयल खालामनोसै एसे फुलकबिखौ बोरैबा मोनामो फुलकबिया बे बेसेबां किल' किल' 160 160 किल' ना बेयाव फुलकबिया लोगोफोर जानाय बेसा मोनखागोन आरो 160 किल' थाइसेल' लाबोदों फिसा नायनानै सब फिसा खालामखादों जों सानैजों गोसो थोलायबाय लोगोफोर जों डिनार जाखांबाय डिनार जानानै आं इनिफ्राय एडिटिंबो खालामबाय मोनसे भिडिअ एडिटिं खालामनानै फोजोबबाय दा बेखौ एक्सपर्ट खालामनो होदों आरो एक्सपर्ट जाबाय थादों बे आं जि रागाजों ओंखारदों न'आव थांनो लुबैदों नै एफा मानसिफ्रा माने गुबुन गुबुन जायगा बेरायहैदों ना नुनानै आरो दा जोंनि बिदिनो आगैयाबो माने फन हरनानै बुंदों आरो बिदि जोंबो गाबोन थांनायनि खोथामोन बे जे खैराबारिनि जे हिरिम्बा बाथौ थानसालि एफा मोजां जादोंना जि मोजां बानायदों बे जायफ्रा आरो बड' साहित्य सभायाव थांदों खैराबारियाव बे बोसोरावनो जादोंमोन ना 2020नि जानुवारि जादोंमोन ना बे बारावनो जे बे हिरिम्बा बाथौ थानसालिखौ बेखेवदोंमोन ना जि मोजां आरो माने मोनसे टुरिस्ट स्पटनि बायदि बानायदों आरो ओमफ्राय बेहाय जि मानसिफ्रा थांबाय थादों फुख्रिबो जि मोजां बानायदों आरो जायगाया बिराद गुवार ना नुवाखै देसन थेवबाबो मानसिफ्रा थांनानै फट' होलायलायो ना फट'निफ्रायनो नुहरबाय थादों आरो बे थांनो लुबैदों खेबसे थांनानै आरो बोराइ बाथौखौ खर' गंग्लायनानै खुलुमनानैबो फैनो हागौमोन आरो नायनोबो हागौमोन ना दा जेरैबायदि गुबुन हारिनि मानसिफ्रा एकदम बिसोरनिल' गिदिर गिदिर मन्दिर दं नामा दा जोंनाबो जोंनि बर' हारिफ्राबो आरो बिदि बानायनांगौ आरो दा बानायबाय मोजां जाबाय आरो मोनसे माइन्दआबो फ्रेस जायोना एरैबाबोथ' माने दानि जोंनि जुगनि आरो मडार्न गथ'फ्राथ' जेनेबा एसे थानसालिफ्राव थांनाय बा हलि प्लेसफ्राव थांनायखौथ' एसे माने मा होनगोन आरो एसे गोजानावनो थायो बायदि इनक्लुडिं मी आंबो थांनो मोजां मोना मन्दिरफ्राव मानसिफ्रा एफा सोंबाय थायो आं जम्मुआव 1.5 बोसोरसो थाबाय बे 1.5 बोसोराव थानायाव आं जेराव थायोमोन बेनि खाथियावनो बे माता बैष्ण देबिया दङ आरो मानसिफ्रा एफा सोंबाय थायो नों जम्मुआव थायोमोन माता बैष्ण देबियाव थांबायना थाङाखै होननानै बेनिफ्राय आंनि साननाया बिदि आरो आं थाङाखै होननानै बुंदोंमोन आरो सिगाङाव आं खेबसेबो थांफेराखै आरो बेयाव थांनायबो जायाखै बेनिफ्राय आं गावनिफ्रायबो बिदि थांनो गोसो जाया आरो मानोबा आं सिगांनिफ्रायनो बिदि आरो आंनि गोसोआ आं थांनो गोसो जाबा बहाबा हाजोआव थांनानै माइन्डखौ सान्ति खालामनानै फैगोन थेवबो आं मानोबा मन्दिरफ्राव थांनो बोरैबा मोनो आरो मन्दिर बा जिखुनु हलि प्लेसफोराव माहाय क्राउड जायोना बेनिखायनो आं बोरैबा मोनो आरो बे जुदि मानसि जुदि बुरजा थाया मानसि जुदि बेयाव थाया एकदम दिदोम जायगायाव थांनो मोजां मोनो आरो बिदि मन्दिरफोरखौ आं नायहैनो हागोन नाथाय जेराव मानसिया एकदम बुरजा मानसि थाबाय थायो बिदि जायगाफोरखौ आं बारा मोजां मोना आरो आं सानो आरो मानसिया सिखाव खालामनानै मन्दिराव थांनानै फुजा खालामोबा खुलुमोबा मा जागोन बेनिफ्राय गोसोआ स्रां जानांगोन आरो बेनिफ्राय क्लियार जानांगोन आरो बेनिफ्राय मन्दिराव थांनानै रायजोफोरनि गेजेराव खुलुमहैबा बे मा लाब आरो जेबो लाब गैया आरो आं बिदिनो आरो आंनि साननाया बिदि आरो मानसिया गोसोनिफ्राय मोजां जानांगौ मन्दिरावथ' थाङाबाबो जाखायो आरो थांबाबो मोजां जायफ्रा थांनो मोजां मोनो जायफ्रा थांनानै बेयाव गोसोखौ गोथार खुलुमनानै गोसोखौ गोथार मोनहैनो हायो बेबो मोजां खिन्थु आं गावनो बारा थांनो मोजां मोना आरो आं मोनसे निजोम जायगायाव थांनानै माइन्डखौ क्लियार खालामनो बारा मोजां मोनो आरो बेनिफ्राय गावनि गोसोखौ गावनि साननायखौ स्ट्रं लाखिबानो जाबाय आरो जाय गाज्रि खामानि बेखौ मावा होननानै गावनो गोसोनिफ्राय सानना लाबानो हाखायो आरो बेयाव प्रब्लेम गैया गावनि गोसोनिफ्राय जुदि सोरां थायो होमबा नों गावनो मिथिखागोन आरो आं मन्दिराव थांनानै खुलुमनायनि जेबो गोनांथि गैया आरो न'निफ्रायनो खुलुमहैनो हायो आरो खारन जुदि बेयाव जुदि सोरबा बोराय बुथु दङ एबा सोरबा जुदि बिदि पावार दङ गड होननानै सोरबा जुदि दङ होमबा बेथ' जेरावबाबो नुबाय थागोन ना नों मन्दिराव थांगोन होमबासो मोनगोन बिदि नङा नों जेरावबाबो खुलुमनो हायो आरो बेखौ आं बिदि सानो आरो आंनि साननाया बिदि आरो गोरोन्थिबो जानो हागौ आं रंबो जानो हागौ आंनि साननाया बिदि आरो